गरेसराव ड्राग्सनि बेरेखायै सांग्रांथि मेल। गामि गामि ड्राग्सनि बेरेखायै सांग्रांथि मेलाव एबसु थुनलाइ आफाद आरो बाथौ गौथुमनि नुजाथिनाय। आथिखालाव बर' हारिनि गामि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा लेखा फरायनायनि सोलायै मटर बाइक सालायनायावसो बादायलायनायसै। बेनि अनगा लोगोफोरजों बबेबा निजोम जायगायाव ज' लोगो जानाय जाथाया ओंखामजों दै लोंनाय बायदिसो नुनो मोनसै। बिदिनो गिख्रंथावै बांबोनाय फेग्रा बेसाद लानाया लाइमोनफोरनि जिउखौ खैफोद गोनां खालामबोदों। लोगोसे बिमा-बिफाफोरा जिंगायाव गोग्लैलांदों। अब्लाबो बर' हारिनि बिमा-बिफाया दिथागिरिफ्रा सांग्रां नङा नामा? मुलुगा दिनै अख्रांसिम सौहैबाय, नाथाय बर'नि लाइमोनफोरा जेराव गोसो होनांगौ बेयाव गोसो होआखिसै। जौ जुवा ड्राग्सजों गबयोब्ला इयुना मा जागोन? बेखौ लानानैनो जावरिखांदों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसर दख'रा एबसु, गरेसर बर' थुनलाइ आफाद आरो गरेसर बियाब बाथौ गौथुमा। ड्राग्सजों लोगोसे फेग्रा मुवा बेसादनि बेरेखायै गामि गामि दावबायना सांग्रांथि मेल खुंदों रायजो राजा बिगोमा दिथागिरिफ्रा फरायसाफोरखौ सांग्रां खालामनो। दमफारा गामियाव जे ड्राग्सनि सांग्रांथि मेल जों जेरैहाय बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो बाथौ गौथुम जथायै जोङो 3 आगस्तनिफ्रायनो दिनैसिम धाराबाहिक भाबै ड्राग्सनि बेरेखायै जोङो सांग्रांथि मेल लाबोदों। बेवहाय जोङो गोग्गोमै जों बाथौ गौथुमाबो जोङो लोब्बा दंफायो। दा बे लेखायै आङो बेखौसो खावलायनो लुबैदों, जोंनि जे जाखांफुनाय उन्दै उन्दै जोंनि इयुन जोलै बिथांमोना जाहाथे ड्राग्सनि जिथु प्रचलन बा जिथु ट्रेन्ड सोलिदों बे ट्रेन्डनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो। आरो आं खावलायगोन जोंनि बिमा बिफा गारजेन बिथांमोनखौ जाहाथे जोंनि गथ' गथाय इयुन जोलै भबिसत गोनां गथ' गथायखौ जाहाथे जों बेबायदि ड्राग्सनिफ्राय जाहाथे मुक्त खालामनो हायो। बिथांमोनखौ आं बाथौ गरेसर बियाब बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोननिसिम आङो गुरै खावलायहरगोन जाहाथे जिथु ट्रेन्ड सोलिनायखौ जों नुनो मोनदों, जिहेतु बर' समाजाव बेबायदि मोनसे गाज्रि बे ट्रेन्डआ सोलिगासिनो दं। ओंखायनो जाहाथे जोंनि गथ' गथायखौ जाहाथे मोजां इयुन खालामनो हानायनि मानगोनां गारा जाहाथे बाहागो लायो। आंनिफ्राय बेखिनिखौ आं खावलायनाय थाबाय। जों गामि गामि दावबायनायनि जाहोना बेनो, गामि गामियाव सुबुंफोरा थायो। सुबुंफोरनि रायजो राजानि फिसा फिसौ दोङो। बे फिसा फिसौमोना दिनै गाज्रि लामाजों थांगासिनो दोङो। आरो बे गाज्रि लामा थांनाय जेरै ड्राग्स, सादा सिगारेट बेफोरखौ जानायनि गेजेरजों ड्राग्सआव लागै थांदों। ड्राग्सखौ जानानै मानसिफोरा दिनै गाज्रिनि सायाव गाज्रि लामाजों थांगासिनो दोङो। आरो न'खर बांखरनि जा सुखु गोजोन, बे सुखु गोजोनफोरखौ दिनै धंस खालामगासिनो दोङो। जों गोबां मोनबाय, सासे नङा सानै नङा, गोबां माने बे माबाखौ मोननो मोनदों, सुलुखौ मोनदों आरो रादाबखौ मोनदों गुबुन गुबुन माने सुपानिफ्राय। बेखायनो गामि गामि थांनानै जोङो जाहाथे रायजोफोरखौ सांग्रां खालामनो हायो। बिनि बिथिङाव रायजो राजायाबो जाहाथे होबथानायाव गावनि फिसा फिसौफोरखौ जाहाथे माने मोजाङै मोजां लाखिनो नाजायो। जाय जेरैबायदि खस्थ' खालामनानै फेदेरो फोलावो, नाथाय बे फेदेरो फोलावनायनि उनाव बेफोरबायदि गथ'फोरा दिनै फरायसालियाव थांनायनि मुङाव बबावबा थांलाबायो, न'खराव थाया, क्लास खालामा, ओरैबायदि। बेनि लोगोसेनो न'आव थानाय समावबो न'आव नामावसो थानाय, बिनि उनाव दसे थानानै ब्लड ओंखारलाङो, बिमा बिफाबो खोन्थालाङा, बेबायदि थासारिफोरा फैदों। दा बेफोरखौ नुनानैनो जों बर' थुनलाइ आफादनिफ्राय, बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बाथौ गौथुमनिफ्राय जोङो मोनसे जोंनि हारिनि उन जोलैफोरा जाहाथे गाज्रि लामाजों थाङा, बिसोरखौ जाहाथे बुजाय बराय लाना फैनो हायो। आरो गाज्रिथारखौ थांनायखौ जाहाथे जोङो माने गुबुन राहाजों जाहाथे फाहामनायनि माबा खालामनो हायो, बे बिथिंखौ नोजोर होनानै जोङो गामि गामि रायजो राजाखौ मिथिहोदों, मिटिं खालामदों, दावथांदों। आरो बेबायदियैनो जों नुनो मोनदों, जों गिबियाव बालाबारि औगुरि गामिनि गासैबो सुपाफोराव जोङो लादोंमोन। नाथाय बेखौ नुनानै खाथि खालानि रायजो राजानि गरेसर हालामनि
रायजो राजायाबो नङा जोंनि ओनसोलावबो बेखौ खालामनांगौ ओरैबायदि सांग्रांथि मेल बा जोंनि गामियावबो जोंनि सुपावबो मिटिं खालामनांगौ बेबायदि खावलायनाय लेखायै दिनै जोङो बेटनानि गामि माने दंफारा बे दंफारायाव जों फैनानै दिनै रायजो राजाफोरखौ माने रायज्लायदों नुदों मोजाङैनो नांदों रायजो राजाफ्रा मोजाङैनो खोनासंदों आरो गोबाङानो बाहागो लादों। आथिखालाव जों ना जोंनियाथ' बर' माने बर'फोरनि गेजेराव धोरोमा जेरैबायदि माबा होनांगौ बेखिनिखौ खुदियाफोरखौ होस' हायाखै बे नंगौ जेसांखिनि होनो हानांगौ बेखिनिखौ होनो हायाखै नाथाय बिमा बिफामोनाबो जेबायदि माबा नङा खारन जोंनि आगोलनिफ्रायनो जोंनि बिमा बिफाफोरा जिहेथु फरायनाय सोलोंनाय गैयामोन फरायसालियाव थांनायफ्राबो खममोन दा लासै लासै फैबाय जोंनि फिसा फिसौफोरखौनो माने गोदोर माने गोरों गोरा होननानै साननानै हगारना होनायावनो बे लाइनावनो माने मा जादों दिनै बिमा बिफाया एसे गावनि हमथानाय माबाया थानांगौ जे बे हमथानाय थानाया गैया जादों गैया जानायनिखायनो दिनै बे माबाया थांदों बेबायदि जालांदों आरो उन जोलैफ्राबो बे लामाखौनो लानानै मा जादों उन्दै उन्दै गथ'फ्राबो जेरैबायदि धोरोमसालियाव थांनांगौ धोरोमसालियाव थाङा नाथाय बेबायदि नोजोरखौ नायनानै जों साननो गोनां जाना फैदों जे धोरोमनि सोमोन्दै जोङो बा बिनि सोमोन्दै जोङो फरायसालिफोरावबो माबानो गोनां जायो आरो दा बेखायनो फरायसालिफोरावबो जोङो रायज्लायदों गोबां फरायसालियावनो इतिमध्य बेफोरखौ लानानै सांग्रां खालामनो नाजादों बेनो दा फरायसाफोरनि गेजेराव जोंनि बिसेसकै बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि ट्रेन्ड फैदों जे फरायनाया जोंनि गरिसलावल' नङा आं गुबुन जायगायावबो खबर लादों आं जिहेथु माने गुबुन माने जिल्लाफोरावबो थांनायाव नुदों जे खिन्थु गोबां जिल्लायाव बेबायदि नङा खिन्थु गंनै गंथामसो जिल्लायाव ओरैबायदि जादों बे ट्रेना माने गाज्रि आरो मानो होनब्ला फरायसालियाव फरायनायनि थांनाय थाङो खिन्थु फरायनायाव जेरैबायदि गोसो होनानै फरायनांगौ बेबायदि बा गोसो होनानै फोरोंगुरुमोना जा सोलोंथाइ होयो बे सोलोंथाइखौ लानो माने गोसोखौ होआ गोसो जयैनिखौ बेबो मोनसे जाहोन दा असम सरकारनि बा भारत सरकारनि जानाखि सोलोंथाइनि माने बिथिङाव बै बिसेसकै बेखौ जों दुसिनांगोन बे मोनसे माबानिफ्रायनो जादों जों कभिडनिफ्रायनो जादों होननानै बुंनांगोन कभिडनि समाव जेब्ला माने क्लास खालामनो हाया जाबाय फोरोंथाइखौ होनांगौब्ला बोरैहाय होनो खिन्थु फनखौ नांगौ जाबाय बेबायदिनो गथ'फोरखौ फन लानो होनाय बा न'आव बिमा बिफानि आसलथे फनखौ लानो होआखै बिमा बिफाखौसो लानानै बिनि बिमा बिफानि माबाखौनो फनखौनो खोनासंनानै जाहाथे फोरोंगिरिमोना जा सोलोंथाइ होनांगौ आयदानि सायाव बे आयदानि सायाव फोरोंथाइ होनायखौ खोनासंनानै लानांगौ नाथाय बे बेलायाव जोंनि बिमा बिफामोना जेरैबायदि हमथानांगौ बे हमथानो हायियाव न'खराव जिहेतु फन दोङो गथ'फ्राबो बेखौ लानानै खोनासंनो लुबैनाय जाबाय नायनो लुबैनाय जाबाय दांनो लुबैनाय जाबाय दांनायनो बिदिनो माने मोनसे सर' फैबाय आरो सर' फैनानै दा गथ'फोरा गोबाङानो फनखौ एंगारनो हायि जानानै बेबो मोनसे दिनै माने एडिक्टेड होननानै बुंजायो आरो बिनि लोगो लोगोनो खिन्थु बे ड्राग्सआ दिनै गोसारनानै दोङो जेरै हागौ माने बेबायदिनो माने गथ'फोरखौ जाहोनानै जाहाथे जोंनि गथ'फोरखौ डाइभार्ट खालामनो सोलोंथाइनिफ्राय आरो बे गुबैयै जों सानदों जे जों बिजिरनानै नायदों आसलथे जिहेतु बे ट्रेन्डआ बर'फोरनियावल' नङा गुबुन माने रावारिफोरनि गेजेरावबो हाबदों नाथाय बर'फोरनि गेजेराव बांसिन हाबनाया बे बांदों आरो बे बिथिंखौ नोजोर होनानै नायोब्ला बेवहाय माबा मोनसे माने खैसारि सोंनायनि माबा थानांगौ दोङो ओरैबायदि जों सानदों दिनैनि गोथार बुब्लि जों मा होननानै खावलायगोन बे समाव दिथागिरि बिथांमोननिसिम बा बिगोमामोननिसिम जों बेखौनो खावलायदों आरो खावलायबोबाय थादों जे जोंनि बिमा बिफामोना गावनि खुदियाफोरखौ गावनि फिसाला फिसौजो जे जाय दोङो फरायसुलि उन्दै गथ' बे उन्दै गथ'फोरखौ जाहाथे गावनि मावनां बिबानखौ जाहाथे मावो जानाय मावनाय समाव फरायनांगौ समाव फरायसालियाव थांनांगौ समाव थांनानै जाहाथे थि समाव फैनानै न'खराव जाहाथे न'खर लाफायनायाव आरो जाहाथे मोजाङै मोजां बिसोरो माने गावनि मावनांगौ बिबानफोरखौ मावदों ना मावाखै बे बिथिंखौबो नोजोर होनानै जाहाथे माने जुदि माबायाखैब्ला बेयाव एसेबाबो माने माबा मोनसे गेना गोरोन्थि नांदों होननानै जों बुंदों आरो बे गेना गोरोन्थि जुदि जादोंब्ला बेखौ फाहामनायनि थाखाय नांगौ जायोबा सुपानि आन्था रायज्लायनानै गाव हायाबा गुबुनखौ मदद लानानै फोरोंगिरिफोरखौ लिंहरनानै जाहाथे थोंजों खालामनो हायो बुजायनो हायो मोजां लामायाव लाना फैनो हायो बे बिथिंखौ जोङो दिथागिरि बिथांमोनखौ जोङो खावलायदों जोङो गरेस्वर हालामाव गरेस्वर दख्रा दुलाराय बर' फरायसा आफाद गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद लोगोसे गरेस्वर बियाब बाथौ गौथुम जथायैनो जोङो गरेस्वर हालामनि सिङाव थानाय दाब दाब बर' गामि
गिबियावनो जोङो ड्राग्सनि हेंथायै बा निसा जातीय बुस्थु बेनि सायाव जोङो मोनसे सांग्रांथि मेल लानानै फैदों मानोना जोङो बे साननैसोनि गेजेरावनो जोंनि लाइमोन जायफोर 9, 10, 11, 12 उन्दै उन्दै जायफोर फरायसाफोर बिसोरो जोङो नुदों मा ड्राग्सनि फारसे बेबायदिनो एसे एसे आग्रसन जानाय बा बांलांनायखौ जों मिथिना मोन्दों आरो जोङो बेबायदिनो जोंनि प्रखाखनाबो जोङो सासे सानै बेबायदिनो दाब दाब जायगायाव हमनायखौ जों नुनो मोन्दों बेखौ नुनानै जोङो जथायैनो गरेस्वरनि सांग्रां नोगोरारि बिथांमोनखौ जों लाफानानै जथायैनो जोङो गामि गामि बेबायदि ड्राग्सनि हेंथायै माखासे सांग्रांथि मेल लादों मानोना जोंनि सुबुं समाजाव बा गामियारियाव जों जुदि बेबायदि ड्राग्सआ जोंनि जायगाफोराव हाबनांगौबा बा लानांगौबा जोङो जोंनि रांखान्थियारि जि दायो दङ जोंनि हारि हिसाबै बा गरेस्वर हालाम हिसाबै जोबोद नोरजिया खालामलांगोन आरो जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरनि जे लाइफ बा इयुन जोलै बिसोरखौ धंस' खालामलांगोन दा बेनि अनगायैनो जों गोख्रों हिसाबैनो गरेस्वराव जों बे ड्राग्सनि हेंथायै जोङो बेबायदि मेल लानानै जोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि बिगोमा आरो जोंनि जायफोर फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोनखौ जोङो बुजायबोगासिनो दा जोङो मोनसे जोंनि थांखि जों बर' हारिखौ बोरै बेबायदि ड्राग्सनिफ्राय रैखा खालामनो हायो आरो जोङो गेरेमसा हारि दानायाव जोङो माबायदि जोङो जोंनि फरायसाफोरखौ जोङो बाहागो लाहोनो हायो जोंनि बे मोनसे थांखि लानानै जोङो बेबायदि मेलखौ जों लानाय जादों जोङो थांनाय 3 आगष्टनिफ्राय जों स्टार्टिं खालामनानै जोङो गामि जोंनि दावबायनाया जोबागौमानि जोङो खालामबाय थागोन आरो बेबायदिनो जोङो दा जोंना दायो जोङो मोन 8-9 गामिल'सो जों फोजोबनो हादों जिहेतु गरेस्वरनि सिङाव 62टा बर' गामि सुबाफोर दङ जों गासिबो गामिफोराव बेबायदिनो हाबलांबाय थानायखौ जोङो थांखि लादों।